खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों माजबाटनि जे जिनाहारि जानाय जे जाथाय बे जाथायसालियाव आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नुजाथिदों आरो नुजाथिनानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जाय बिथांमोना जिनाहारि खालामदों जाय बिथांमोना खास्रि बिस्रि सासे 9 थाखोआव फरायनाय जे लाइमोन हिनजावसा बेखौ जिनाहारि खालामदों बे जिनाहारि खालामग्राफोरा पक्स' आयेननि गेजेरजों जेरैखि जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ गोख्रों बाथ्राजों बुंथिदों बे समाव पक्स' आयेननि गेजेरजों जेरैखि जाया दायनिगिरिया गोख्रों साजा मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बे समाव आसामनि मिनिस्टार बिथां उरखाव ब्रह्मआ दायनिगिरि बिथांमोनखौ साजा होनायनि थाखाय बाथ्रा बुंदों बिथां उरखाव ब्रह्मआ बे समाव दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैदों दुखुथिया नखराव थांनानै आसामनिफ्राय खौरां लाहैदों बिथां उरखाव ब्रह्मआ आरो बिथाङा लोगोसेनो बुंथिदों जे बिथांनि बे हिनजावसानि जाय जिनाहारि खालामजादों बे जिनाहारि खालामजानाय लाइमोन हिनजावसानि थाखाय जेसेबां हायो आसाम सरकारनिफ्राय बिथांमोननि देहायारि जेंना बा देहायारि मोजां थासारिसिम फैजासिम जेसेबां सिकित्सा खालामनांगौ थामहिनबा बिथांमोननि थाखाय फाहामथायनि थाखाय गुवाहाटीयाव जाय जायगायाव लाङो जे देहा फोसाबनायनि थाखाय बेखौ नायगोन होननानै बाथ्रा बुंदों थामहिनबा जाखिनि खरसा जायो बेखौ सरकारनिफ्राय होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ बुंथिदों जे भिक्टिम नखर जा जिनाहारि खालामजाग्रा हिनजावसा बे हिनजावसानि फरायनायनि थाखाय बिटिसि सरकारनिफ्राय थामहिनबा बिटिसि सरकारनिफ्राय बिनि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ जेसेबां हायो थामहिनबा बिनि सोलोंथाइखौ लाहोनायाव मदद होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां उरखाव ब्रह्मआ बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट होनो नागिरदों दे आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ बे समाव माजबाटआव जे जानाय जाथाय जे सासे 9 थाखोनि फरायसा बे फरायसाखौ इनायै साबा दुथां सुबुङा जिनाहारि खालामनाय जायगायाव दुखुथिया नखराव आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ नुजाथिहैदों गुबुन फारसे जों बेखौबो रायखांनांगोन जे थांनाय 3 आरो 5 मेयाव दुधनैयाव जानाय जे जाथाय थामहिनबा बे जायगायाव सानै बर' हिनजावसाखौ खास्रि बिस्रि साथाम लंपटा जिनाहारि खालामनाय आरो सासे बर' हौवासाखौ थामहिनबा बर' सुबुं हिरण्मय खाख्लारि बे खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि सायाव नाथाय मानो बाथ्रा बुङाखै आसामनि मन्त्रि बिथाङा मानो थाखाय बाथ्रा बुङाखै बे समाव आसामनि दैदेनगिरिफोरा चिफ मिनिस्टारा मानि थाखाय बाथ्रा बुङाखै आसामनि गिबि मन्त्रिया बेनि सायाव मानो खुगा बेखेवाखै आरो आसामनि दैदेनगिरिफोरा थामहिनबा चिफ मिनिस्टारनि जे दैदेनगिरिफोरा बे समाव मानो दुधनैयाव जे जाना थांनाय जे जाथाय बे जाथायथिलियाव मानि थाखाय नुजाथिहैयाखै बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव सासे ट्राइबेल सुबुंखौ जिउ फोजोबनाय आरो सानै ट्राइबेल हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायथिलियाव मानि थाखाय नुजाथियाखै बे मोनसे गिदिर सोंथि ट्राइबेल जानायखायनो जे बे जायगायाव नुजाथिहैयाखैनो मा आसामनि दैदेनगिरिफोरा बे जायगायाव नुजाथिहैयाखैनो मा आसामनि दैदेनगिरिफोरा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैबाय बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दे आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ जे माजबाटआव जानाय जे जाथायथिलि बे जाथायथिलियाव थांनानै आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव होनि जोबोद दुखुनांथाव भाबैनो जिनाहारि जाथाया जालांदों 22 तारिखआव आरो बेनि हेंथायै मैया गासै माजबाटनि गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सास्ति नागिरनानै न्याय नागिरनानै आन्दलन खालामदों जोबोद मोजां बाथ्रा जे क्राइमनि एगेन्स्टआव बयबो संगठना ज' जानानै गसंदों अलरेडि गासैबो एकिउजफोरखौ
एरेस्ट खालामनाय जाबाय पक्स' आयेननि सिङाव रेजिस्टारबो जाबाय आरो पक्स' आयेना जोबोद गोख्रों ओंखायनो बिसोरो जोबोद गोख्रों साजा मोनगोन आरो बिसोर बारग'नो हाया आसाम सरकारनिफ्राय बिसोरखौ जेसेबां हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सास्ति होनायनि थाखाय बेबस्था लानाय जागोन लोगोसेयैनो जिनाहारि जानाय न'खर आरो बेक्तिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो फरायनायनिफ्राय लानानै न'खराव जिखिनि सापर्ट नांगौ बेखौ होनायनि थाखाय दिनै डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारिया दल संगठनफोरनि सिगाङाव खोथा होदों आरो आंबो आसाम सरकारनि जानानै भिक्टिमनि सिकित्सानि थाखाय जे सुबिदा नांगौ बावहाय खालामनांगौ गुवाहाटियाव लांनांगौ गासिबो जोङो रेडि गभर्नमेन्टनिफ्रायनो आरो बेनो न्याय होनायनि थाखायबो गभर्नमेन्टआ जोबोद एक्टिभलि चिफ मिनिस्टारा खामानि मावगासिनो दं चिफ मिनिस्टारनि थिननायावनो जों मैया मावफैदों दा आंनि एपिला बेनो जे जाय भिक्टिम बियो नर्मेल जिबन मोनफिननांगौ फरायनाय थांनानै थानाय न'खर खांनायनिफ्राय लानानै गासिबो नर्मेलि फैफिननांगौ बे साक्सेसफुल सासे स्टुडेन्ट जानांगौ बेखौ आं आसा खालामो आरो जोंनि दल संगठनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे बे बिथिङाव जाहाथे जे बै भिक्टिमखौ मोनसे काउन्सेलिंबो होयो आरो बेक्तिगत'भाबै जों जाहाथे जोथोन लायो रेफारफ्रा पक्स' आयेननि सिङाव जेब्लानाखि ट्रायल जागोन बे फार्स्ट ट्रेकआव जागोन आरो बिसोर दसे सास्ति जागोन बिसोरो पक्स' आयेननि सिङाव जिखिनि दङ जे आगोलाव लाइफ इमप्रिजनमेन्टनि खोथा फैयोमोन दा बाहाय एफा एनै सोलायनाय फैदों बे मथे बिसोर खुनु रेहाय मोना जेलाव थानांगोन बिसोर गोलाव समनि थाखाय ओरैहाय जे रायजो सरकारा मिथिगौ नाथाय बेहाय कालप्रिटखौ दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिसोरखौ हमनो थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोन दं नागिरबाय थानायबो जादों दा सोमावसारनायाथ' मोजाङानो जादों जास्टिसनि थाखाय आरो रायजो सरकारा बेनि सायाव एवार आरो रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोनबो होनाय जादों जिल्ला प्रसासननिफ्राय लानानै पुलिस प्रसासनसिम जे बिसोरखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ जोबोद दुखुनांथाव भाबैनो जिनाहारि जाथाया जालांदों 22 तारिखआव आरो बेनि हेंथायै मैया गासै माजबातनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सास्ति नागिरनानै न्याय नागिरनानै आन्दलन खालामदों जोबोद मोजां बाथ्रा जे क्राइमनि एगेन्स्टआव बयबो हारिनि बयबो संगठना ज' जानानै गसंदों अलरेडि गासैबो एकिउसफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय पक्स' आयेननि सिङाव रेजिस्टारबो जाबाय आरो पक्स' आयेना जोबोद गोख्रों ओंखायनो बिसोरो जोबोद गोख्रों साजा मोनगोन आरो बिसोर बारग'नो हाया आसाम सरकारनिफ्राय बिसोरखौ जेसेबां हायो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सास्ति होनायनि थाखाय बेबस्था लानाय जागोन लोगोसेयैनो जिनाहारि जानाय न'खर आरो बेक्तिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो फरायनायनिफ्राय लानानै न'खराव जिखिनि सापर्ट नांगौ बेखौ होनायनि थाखाय दिनै डेपुटि चिफ मानव गेदेर गबिन्द बसुमतारिया दल संगठनफोरनि सिगाङाव खोथा होदों आरो आंबो आसाम सरकारनि जानानै भिक्टिमनि सिकित्सानि थाखाय जे सुबिदा नांगौ बावहाय खालामनांगौ गुवाहाटियाव लांनांगौ गासिबो जोङो रेडि गभर्नमेन्टनिफ्रायनो आरो बेनो न्याय होनायनि थाखायबो गभर्नमेन्टआ जोबोद एक्टिभलि चिफ मिनिस्टारा खामानि मावगासिनो दं चिफ मिनिस्टारनि थिननायावनो जों मैया मावफैदों दा आंनि एपिला बेनो जे जाय भिक्टिम बियो नर्मेल जिबन मोनफिननांगौ फरायनाय थांनानै थानाय न'खर खांनायनिफ्राय लानानै गासिबो नर्मेलि फैफिननांगौ बे साक्सेसफुल सासे स्टुडेन्ट जानांगौ बेखौ आं आसा खालामो आरो जोंनि दल संगठनफोरखौ आं बेखौनो खावलायदों जे बे बिथिङाव जाहाथे जे बै भिक्टिमखौ मोनसे काउन्सेलिंबो होयो आरो बेक्तिगत'भाबै जों जाहाथे जोथोन लायो रेफारफ्रा पक्स' आयेननि सिङाव जेब्लानाखि ट्रायल जागोन बे फार्स्ट ट्रेकआव जागोन आरो बिसोर दसे सास्ति जागोन बिसोरो पक्स' आयेननि सिङाव जिखिनि दङ जे आगोलाव लाइफ इमप्रिजनमेन्टनि खोथा फैयोमोन दा बाहाय एफा एनै सोलायनाय फैदों बे मथे बिसोर खुनु रेहाय मोना जेलाव थानांगोन बिसोर गोलाव समनि थाखाय ओरैहाय जे रायजो सरकारा मिथिगौ नाथाय बेहाय कालप्रिटखौ दाबो हमनो मोननाय जायाखै आरो बिसोरखौ हमनो थाखाय रायजो सरकारनिफ्राय गोख्रों बिथोन दं नागिरबाय थानायबो जादों दा सोमावसारनायाथ' मोजाङानो जादों जास्टिसनि थाखाय आरो रायजो सरकारा बेनि सायाव एवार आरो रायजो सरकारनिफ्राय
गोख्रों बिथोन बोनाय जादों जिल्ला प्रशासननिफ्राय लानानै पुलिस प्रशासनसिम जे बिसोरखौ गोख्रैनो एरेस्ट खालामनांगौ आरो सास्ति होनांगौ।